खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बिश्वजित दैमारी बिथांनि सायाव एबा बिथांखौ लानानै जाबायदि अभिजित शर्मा मुंनि जा एपिडब्लिउ होननाय मोनसे संगठननि आफादगिरि अभिजित शर्मा बिथाङा जाबायदि बाथ्रा जाबायदि मुगैजाथाव बाथ्रा बुंदों जेराव आसाम आयेन आफादाव बिश्वजित दैमारी बिथाङा बुंथिगिरि जानायनि थाखायनो आसाम आयेन आफादा सुवा जाबाय होननानै बुंदोंमोन गंगा दैजों बेखौ पवित्र खालामनांगौ गोथार खालामनांगौ फुजा होनांगौ जयग होनांगौनि बाथ्रा बुंनानै जोंनि ट्राइबेल माहारिखौनो बर' हारिखौनो लाजि फोनांदोंमोन बेनि सायाव जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा गोख्रों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों आरो बेनि गेजेरावनो डक्टर अन्जालि दैमारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों अभिजित शर्मा बिथांनि सायाव बिथाङा गावनि ससियेल मिडियानि साइडआव गोबां मानि निन्दा खालामदों अभिजित शर्मा मुंनि बे सासे नेहाथ सुबुंखौ जेराव जोंनि बर' हारिखौ मुगैजाथाव बाथ्रा बुंदों अभिजित शर्मा बिथाङा आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बे अभिजित शर्मा बिथांखौ थाबैनो सम थानायावनो निमाहा बिनोबो बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों एबा अजद होदों थिग बेबायदिनो अन्जालि दैमारी बिथाङाबो डक्टर अन्जालि दैमारी बिथाङाबो गोख्रों बाथ्रा बुंदों जे एपिडब्लिउ संगठननि सायाव थारैनो एपिडब्लिउ संगठना मा मावो बहा दं बिथांमोननि बे एपिडब्लिउनि मावख'आ बहा दं बेखौ लानानै गोबां सोंथि खालामदों गोबां बे समाव निन्दा खालामनायखौ नुनो मोननाय जादों जेराव बर' हारि एबा ट्राइबेल हारिखौनो मुगैजाथाव एबा मुगैनाय बाथ्रा बुंदों बेखौ लानानै निमाहा बिनो बिथाङा फोरमायदों बिथाङा मा फोरमायदों ससियेल साइटनि गेजेरजों जे एपिडब्लिउ नामটো শুনিলে কিবা কনফিউজ হৈ যাওঁ কি অৰ্গেনাইজেশ্যন আজিলৈ বুজি নাপালোঁ যি কি নহওক কথাটো শুনি বৰ আচৰিত পালোঁ নভূত না কথা কৰাপশ্যন কৰিলে হেনো চুৱা লাগে আৰু যজ্ঞ পাতি পূজা দিলে সব পবিত্ৰ হৈ যায় আগতে কৰাপশ্যন কৰা কোনো মানুহৰ বিৰুদ্ধে এনে কথা কোৱা আমি কেতিয়াও শুনা নাই আমি জানিছিলোঁ যে কৰাপশ্যন কৰিলে পানিশমেণ্ট হয় কিন্তু অভিজিত শৰ্মাৰ ফৰ্মুলা দেখিছোঁ বেলেগ আমাৰ ষ্টেটত কিমান যে ডাঙৰ স্কেম কৰাপশ্যন হৈ আছে আপুনিতো তেনেকুৱা কথা কোৱা নাই যে এইবোৰ ঠাই চোৱা হ'ল বা পাপ লাগিল পূজা যজ্ঞ দিব লাগে বুলি কিন্তু বিশ্বজিৎ दैमारीৰ কথাত বা ক্ষেত্ৰত কৰাপশ্যন কৰিলে চোৱা লাগে বা পাপ হয় बेफोरबायदि गोबां मानि बाथ्रा बुंदों डक्टर अन्जालि दैमारी बिथाङा आरोबाव गोबां मानि बाथ्रा बुंदों जे अभिजित शर्मा আপুনি प्रथमे निजर मेन्टेलिटी शुद्धिकरण करक आपुनार अहंकार धाम्भिकता दूर কৰিবলৈ लेटेरा मन साफा কৰিবলৈ पूजा करक यज्ञ दियक आरो निजके पवित्र करक ना बेफोरबायदि गोबां मानि अजद दैखांनानै खेंफोरथि होदों एबा बे समाव गोबां मानि बिथांनि सायाव सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों जे आरोबाव बिथाङा फोरमायबावदों जे মোৰ মনত আছে 2009 চনতে আপুনি প্ৰেছ মিট দি মোক অপেনলি থ্ৰেটেনিং দিছিল আৰু এৰেষ্ট কৰিবৰ কাৰণে চৰকাৰক প্ৰেছাৰ দিছিল একমাত্ৰ ডিয়াৰ নাবলাৰ ভনী হোৱা বাবে আপুনি আচলতে বৰ নেৰো মাইণ্ড আৰু সুপাৰিয়ৰিটি কমপ্লেক্সত ভুগি থকা মানুহ মনত ৰাখিব মানুহে কৰা ভুলৰ বিচাৰ কৰাৰ সিস্টেম আছে সেইটো আপুনি বিচৰাৰ দৰে নহয় बेफोरबायदि गोबां मानि सोंखारिनानै बाथ्रा बुंदों अभिजित शर्मा बिथांनि सायाव जेराव अभिजित शर्मा बिथाङा जोंनि बर' हारिखौनो लाजि फोनांनाय बाथ्रा बुंदों मुगैनाय बाथ्रा बुंदों जोंनि बर' हारिखौ बेखायनो थाबैनो निमाहा बिनो खावलायदों दाबि दैखांदों गोबां जोंनि ट्राइबेलनि दैदेनगिरिफ्रा दानिया नायलांदों बिदिब्ला डक्टर अन्जालि दैमारी बिथाङा अभिजित शर्मा बिथाङा जाबायदि मुगैजाथाव बाथ्रा बुंदों बेनि सायाव माबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों नोंथांमोना फारि नायलांदो